फुङावनो आङो बाजाराव थांनानै मैथा, भिन्दि आरो बहल आरो दंबावो आरो बानलुआ जा मोजांखानि बानलु ओमफ्राय रुसुन गुफुर बेबायदिनो लाबोबाय आरोना मेन बुस्थुखौलाय बोरैथो बावनो हानो आरोलाय ना अमा मैथाजों संना जानोसै ओमफ्राय नै बाजार खालामनानै एकदम फुङावनो थांनानै ब्रेकफास्ट खालामलाङा मा खालामलाङा थांखादों आरोना ओमफ्राय दा फुंनि ब्रेकफास्ट खालामबाय आङो थालिर थाइसे आंगुर बेखौनो जानानै ओंखाम ओंख्रि संनोसै आङो दुगैनानैबो लाखाबाय बाजाराव थांनानै दुगैबाय माबाय फैनानै दुगैबाय माबाय दा अमा बेदरखौ मैथाजों गोथाव संनानै जानोसै आरोना नोंसोरो नायलांबाय थादो लोगोफोर मैथाजों संनानै जागोन आं दिनै एकदम बरिया गोथावनो
बिराद गोथाव जादों। दा फानलु सिब्र आरोना जे आलौ सारा चारा ओंखायनो जानो हाया खावसेल' लादों। मैथा अमा बेदर होबाथाय बिराद गोथाव जायो। जेखियानो सङा मानो अमा बेदरबाथाय गोथाव जाखायो आरो। मोनसे बिराद मोजां मोदोमनाय दं आरोना बे बानलु सिब्रनियाव। आं बेखौनो जि मोजां मोनो मोदोमनायजों जा जानो मोजां मोनो। भिन्दि हालुवा माने बे बानलु सिब्रआ न'नि नालाय लकेल माने बिराद आलु आरोना। जायफ्रा बै मुकबां भिडिअफ्राव 10 ताका लानानै जायोना बिसोर मिसासो बिसोर हाइब्रिद आरोना बारा आलु गैया बिसोरनियाव। बाट बेयो न'नि लकेल ओंखायनो बिराद आलु दं।